am back, guys. The relationship did not work because reason is that why I am so fucking ugly. तो महापरी मालसा तो आज मैं तुम लोगों को दिखाने जा रहा हूँ बहुत फनी वीडियोस तो बेवहाय नुनाय खालामनाय गासैखौबो फांफुं सेबो लाबानो जाबाय बिदिब्ला फैगोन बारा हाराय खालामसै जागायलायनोसै नानि मोनहा मास्क गानाखै हाबजागोन नोंसोर नानि मोनहा हाबजागोन नोंसोरो हाबजागोन मा बुंखो बेलाय माया हाबनो माया करनाखौसो होनदों जामायफोर करनाखौ गन्थंजों खुगाजों हाबलांबा मोजां जागोन बे जोंना बेखौनो माबा सानबायमोन थोर फाग्लि बेना बिदिनोखा एग्रांनाय ओरैनोबा पुलिसफोरा लंथं थांबासो बुबावनाय नङा नोंसोर बायदि लंथं थायोब्लाथ' पुलिसफोरनिया खुदै सुदै गलांजोबगोन आरो थानायाव थानाय पुलिसफोरा चल आरो बेनिफ्राय आंबो थांगोन ना नायनो नांगौ एक्ट्रेस बायदि नुदो खोमा दे मानो होनबा आं बंस्लाबनो हायाखैना मानो होनबा आंनियावबो नांना दोङो जुमाय फाग्लि कैसे लोग रहते हैं यार दा आं नोंसोर मोनसे मोजां भिडिअ दिन्थिनायदो बे भिडिअखौ नायनानैसो माने सिखाय नाला दैबानाफोर जायोब्ला थांना थानायनि चान्स दङ दालाय एकदम 100% थांना थागोन सिख्लाफोरा दैबाना जाबाबो गोदाव हांसो बायदि बिखौ फोथायनो लाथारगोन आं जों हिन्जाव माहारिया जेखि जाया मानो हौवाखौ गावनिफ्राय गोरोंसिन आरो साबसिनखौ लुबैयो हे आफा बोराइ बाथौ आंखौ बे अनारु होननाय सेंग्राजों खेबसेबाबो लोगो हमथार लोगोखौलाय मानो हाबाखौनो खालामना होथार थाङै अनारुनि सेहेराया बेफोरबायदि आरो बेनि उनाव बे मा बुंगोन मिथिगोन ना आबु माथो गस्ला लंपेन्ट मोजां ड्रेस गानग्राफोरनि गोसोआलाय मोजां नंगौ मा खालामनो नागिरदों नोङो बे दख'नायाथ' आबैनिसो मानो बुरि मानसिनि दख'नाखौ गाननो मोननांगौ नों आं मिथिया दख'नाखौ नों आबैनि दख'नाखौ बुरि मानसिनि दख'नाखौ मानो गाननो मोननांगौ थ' आंबो मिथिया बेफोरखौ दखनाया खिन्थु दखनाया दसे उनाव खुगोन खुलिगोन सब खालामजोबगोन नोंसोर बाथ्रा भिडिअखौ नायलांबाय था थ' बिदिब्ला दिनै थाखाय बेखिनियाव फोजोब जाबाय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम बे भिडिअखौ बानायनायनि थाखायनो जाबाय रावनिबो गोसोखौ दुखु होनायनि थाखाय नङा खालि इन्टारटेनमेन्टनि थाखायसो थ' आं नोंसोरखौ दख'ना खुनो थाखाय हायोबा नोंसोर बेलबो गानना लाग्रा खालाम थ' दासिमहालागै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा थाबैनो खालामना बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय